मोजां मोननाय गाज्रि मोननाय बेफोर ओरैनो सोलि लोगोफोर आरो रायजो राजाफोर नङा होमब्ला दा गाज्रि मोननाय मोजां मोननायफोरखौ लानानै आं जेबो सानथाला आरो दा थिग बिदिनो दिनैबो जाय जेखि साना नुजाफैलायबाय आरो आंनि बिया बिब' डकुमेन्ट चेनेलाव खावब्लानो दा आसा खालामो आंनि चेनेल अनसायग्रा आरो नायग्रा रायजो राजा आइ आफा नोंथांमोन गासिबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं आरो माने थैथ'वाखै माने थाखा फैसाल' गैया आरो दा जिखुनु हक दिनै मोननैसो बाथ्रा सावरायगोन लोगोफोर माने बिराद इम्परटेन्ट आरो दा गिबियावनो दिनै आं बुंगोन जाय BPFनि दैदेनगिरि बिथांमोनहा BPFनि थै दं नङा होमब्ला दा जिखुनु हक सोरबा सोरबा बुजिया सोमजिया रागा जोंलाबायनो हागौ रायजोफोर एसे बुजिया आरो आं बुंनाय बाथ्राफ्रा मा बुंनो नागिरदों दा मैया आं मोनसे निउस पर्टेलाव नुदों आरो माने BPFनि सासे इन्टेलेक्सुयेल माने दैदेनगिरिया माने सोरखौबा बाख्नायलाबायनाय आरो दा बाख्नायनांगौनि मा दरखार दंलै रायजोफोर नङा होमब्ला मानो बाख्नायनांगौ UPPL BJPयासो गावजों गाव बाख्नायलायबाय थायो नङा होमब्ला बै प्रमद बर'आ सोरबा गबिन्दखौ बाख्नायो सोरबा गबिन्दआ सोरबा प्रमद बर'खौ बाख्नायो सोरबा प्रमद बर'आ BJPनि लिडारफोरखौ बाख्नायलायो एकदम माने बिसिना माने बाख्नायनायानो राउन्ड आरो रिं साइकेल साखाफोर बायदि नङा होमबा रायजोफोर दा बेफोरबायदि बाख्नायनांगौनि मा दरखारलै रायजोफोर BPFनि दैदेनगिरिफ्रा बेफोरबायदि बाख्नायनायनिफ्राय गोजानाव था होननानै आं बेखौनो बुंनो नागिरदों रायजोफोर दा मानि थाखाय बुंनो नागिरदों आङो मैया मोनसे निउस पर्टेलाव नुदों आङो मोनसे दोलोखौ बाख्नायनाय मोनसे दोलोनि दैदेनगिरिफोरखौ बाख्नायनाय मा दरखार दं जाय दोलोआ BPFखौ फोजोबस्रांनो थाखाय बोसोरे जुजिबोबाय थादों हाग्रामा महिलारि दैदेननाय BPFखौ थेर बेथेर खालामनायाव गुबुनफोरजों लोगो जानानै दिनैसिम थेर बेथेर खालामनायाव दिनै मदद होगासिनो दं बै दोलोखौ मानो बाख्नायनांगौ मा दं बेयावलाय रायजोफोर आं दिनै बेखौसो कुइसन खालामनो लुबैदों दा दिनै बिथांखौबो बुंनो थाङोबा बिथाङाबो 70% बै सोरजोंबासो कानेक्सन जालालाबायबाय नामा बिथांमोननि बुंनायखौ नायोब्ला दा BPF सापर्टार बिथांमोना गाज्रि मोननानै लाब गैया जोङो जे बाथ्राखौ नुयो जे बाथ्रानि लाइना बबेजों थांदों बेखौ रायजो राजाफ्राबो एसे हमनो हायो आरो बयबो मेलेमजिबि रायजो राजाफ्राबो एसेबाबो हमनो हायो रायजोफोर दा जोंनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बै आफादाव थानाय सासे सानै दैदेनगिरिफोरनि बाथ्रा बिथांमोना दिनै गोबां गिदिर गिदिर सिमां होयो गेरेमसा हारि दानायनि हारिखौ गोजौ लामाजों लांनायनि नाथाय बैफोरबायदि दैदेनगिरिफ्रा दिनै मा मावो बिथांमोना हारि फोसाबनाय हारि फोजौनाय हारिखौ गेरेमसा हारि दानायनि मुङाव बिथांमोना हारिखौ गोग्लैसोनायनिसो खामानि मावो रायजोफोर सिदा बाथ्रा दिनै जों बे समाव नुबाय थादों आरो नुलांबाय थागोन रायजो राजाफ्रा फल' खालामोब्ला दिनै गेरेमसा हारि होनदों रायजो राजाफोरनि सिगाङाव नाथाय बिथांमोना सिंजों सिं हारां खुरदों थाखा फैसाखौ लानानै बिथांमोना राजनिति खालामदों दिनैहाय थाखा फैसानि थाखाय हारिनि अलखदा मा दिनै बेखौबो बावदों दिनै बबेबा मोनसे हानजाजों लोगो जानानै बिथांमोना ना लफायनायफोरबायदि लफायजादों ना बोननायफोरबायदि बोनै बोननानै बिथांमोना दिनै लैथोसिम बोननानै लांजादों दा बैफोरबायदि दैदेनगिरिफ्रा लाजिनांगौ दिनैनि दिनाव गेरेमसा हारि दानायनि बाथ्रा बुंनो लाजिनांगौ बर' हारिखौ गोजौ लामाजों लांनायनि बाथ्राखौ बुंनो लाजिनांगौ खोथायावथ' माने बर' हारिखौ गाहायाव लाबोनायनि बाथ्रायानो गैया दा बेसेबां लासिंसिं बैफोर दैदेनगिरिफ्रा रायजोफोर आं बेखौसो दिनै बुंनो लुबैदों दा बैफोरबायदि मानसि जाय दैदेनगिरिफ्रा गुबुन जाथिनि दैदेनगिरिफोरजों नाफोरबायदि लफायजायो नाफोरबायदि बोनजायो दा बैफोर दैदेनगिरिफोरखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा मानो सनमान होनांगौ मानो बाख्नायनांगौ दिनै जाय आफादनि थाखायनो दिनै BPF दोलोआ दिनै थेर बेथेर जादों आरो दिनै BPF दोलोखौनो दिनै जिर' खालामनो नागिरदों स्रिं स्र' लांदां खालामनो नागिरदों दासिमबो बिसिनाव बे प्लान पलिसिया दं अब्लाबो बे BPF दोलोनि दैदेनगिरिया मानो बै बिथांमोननि गेसाव खामानि मावनायखौ लानानै मानो मदद होखो मानो बाख्नायखो दा प्रमद बर' बिथांनि सान्ति सुक्ति बिटिआर सान्ति सुक्ति लायनो
दिनै सोर बबेयाव मा सान्थि सुक्ति जाखो, सोर रायजोआ सान्थि जाखो दिनैहाय। दिनै बिटिसि मोनदों, बिटिसियाव दिनै गोबां सान्थि जादों मानाव गिदिर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव। दिनै बिटिआर सान्थि सुक्ति लाबोदों, दिनै मा जाखो रायजोफोर। बै समाव बिटिसि सान्थि सुक्ति जादों, सासेबो दिनै जेलाव थानाङाखै। गोबां डेभेलपमेन्ट खामानि जादों, गोबां साख्रि बाख्रि होनो हादों, गोबां अफिस स्कुल कलेज लुनो हादों। दिनै बिटिआर सान्थि सुक्ति लाबोदों, दिनै बिथांमोना सुक्तिखारि बिदा फंबायफोरखौनो बख'नो हायाखै। मा सुक्ति जाखो बियो, मा सुक्ति जाखो बियो। दिनैहाय बै एग्रिमेन्टआव एनडिएफबि बिदा फंबायफ्रा गनायनिनो खुनु जुदि लिरनाय गैयाबा फाग्ला बबे एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ मानो बोरै बख'नो हानांगौ जाखो। हागोन रायजोफोर। दिनैनि दिनाव बेखौनो जोङो बुंनो लुबैयो, जेनाखि प्रमद बर' बिथांनि सान्थि सुक्ति बिटिआर, बे जाहैबाय गाव सासे राजा जानो थाखायल' बानायनाय बे मोनसे सान्थि सुक्ति रायजोफोर, बेयाव जेबो गैया। दा दिनै बै आफादखौनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा साना हौवा दिनै मानो मदद होखो। जेबो गैया गारा माखौ एग्रिमेन्ट खालामनो नागिरखो। आरो बै बिटिआर एग्रिमेन्टआ जुदि मावफुंजानांगौबा जोंनि बर' जाथिया मा जागोन बेखौ सिन्था खालामनांगौ। बै दफाफोरखौ रायजोफ्रा फरायनो नाजा आरो बुजिनानै ला। आरो बिटिआर एग्रिमेन्ट, बे बिटिआर एग्रिमेन्टआव रायजोफ्रा मा दं सानखो। दिनै बिटिआर एग्रिमेन्टआव जुदि गोबां बुस्थु दंमोनब्ला बे बिटिसिआव माबायदि जासिगौमोन। रायजोफ्रा बेखौ एसे खेल खालामदों दा। दिनै प्रमद बर' बिथांनि बिटिआर एग्रिमेन्टआव जेबो गैया रायजोफोर। जेरै बिटिआर एग्रिमेन्टआ होरलां होथां आरो बै बिटिआर खुंथायाव थानाय दैदेनगिरिफ्राबो थिग बिदिनो सेम कन्डिसन, बिथांमोनाबो होरलां होथांसो, जेबो गैया। बिथांमोना जाथिनि फारसे जेबो साननाय गैया। बिथांमोननो नांगौ गादि आरो थाखा फैसाल', जेबो गैया बेयाव। बे बिटिआर एग्रिमेन्टआ मा बुस्थु बिथांमोना दिनै बेखौबो बुजिया। ओरैबायदि अबस्थासो रायजोफोर, लाजिनांगौ। बेखायनो दा बिटिआर खुंथायाव थानाय माखासे दैदेनगिरिफोरखौ लानानै सिन्था खालामदो रायजोफोर, नङा होमब्ला। सापस EM राकेश ब्रह्म, बै बिथांमोननि जेनाखि भाषणफोर मा रोखोम जायो। आरो बे दोलोआव थानाय दैदेनगिरिफोरनि बाथ्राखौनो बुंदो दिनैहाय। दिनै बिथांमोना रायजोफोरनि सिगाङाव बेसेबांबा गिदिर थगायनायल' बाथ्रा बुङो, खुनु सैथो बाथ्रा बिथांमोना बुङा। दा दिनै राकेश ब्रह्म बिथां, सिन्था खालामदो बिथांनाव मा मेन्टेलिटि दं, बिथांनाव हारिनि थाखाय मा साननाय दं। दिनै सासे गोथार दैदेनगिरि, गोग्गो दैदेनगिरि, सासे गोरों दैदेनगिरिया दिनै मानो बेफोरबायदि जानला मोनला भाषण होयो। दा बिथांनि भाषणखौ सोर खोनासंगोन। दा दिनैनि दिनाव जों बेखौनो बुंनो हायो, बे बिटिआर एग्रिमेन्टआ जेरै बे बिटिआर खुंथायाव थानाय दैदेनगिरिफ्राबो थिग बिदिनो जेबो गैया। बिसिनाव साननो हनो हानाय मेलेमबो गैया। बिटिआर एग्रिमेन्टआ जेरै गोरान बालाबारि, बै बालाबारियाव माइफोर आबादफ्राबो गायबाबो जाया, थिग बिदिसो दिनैनि दिनाव बे बिटिआर एग्रिमेन्टआ जेरै जेबो गैया। आरो बै बिटिआर खुंथायाव थानाय साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनाबो दिनैहाय माने जेबो साननो हनो हानाय जेबो मेन्टेलिटि गैया होननानै जों बुंनांगोन रायजोफोर। आदै राकेश बिथांखौनो मा बुंबावनो, नङा होमबा रायजोफोर। अब्लाबो बुंनो गोनां जायो। आं बिथांनि बाथ्राफोरखौ खोनाबानो बिराद बोरैबा मोनखायो रायजोफोर, आरो लाजिनो ओंखारबावो आं गावनो गाव आरो साननो थाङोब्ला। दा गोबां मानसियानो संसाराव गोसोम गुफुरनि खोथा थायो, नङा होमब्ला। गोसोम मानसिबाबो माने अनेक माने गोसोमब्लाबो अनेक माने गोसोफ्रा गोजों जायो, साननो हनो रोङो, नङा होमबा रायजोफोर। नाथाय जोङो दिनैनि दिनाव राकेश ब्रह्म बिथाङा जेरै गोसोम साराय खिथुफोर बायदि, नङा होमब्ला। थिग बिदिनो दिनै बिथांनि गोसो मेलेम गासिबो गोसोमजोब आरो रायजोफोर। दिनै बिथाङा गावनि गादिनि थाखाय, थाखा फैसानि थाखाय थैजासिमाव 100थाबो पार्टि सोलायनो हागौ रायजोफोर। माने बिथांमोनाव माने साननो हानाय बा जोंनि जाथिनि खुनु मेन्टेलिटि गैया। बिसोरनो नांगौ
मा नांगौ थाखा फैसा आरो गाज्रिल' बेयाव जेबो गैया रायजोफोर।